खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि पीएम किसाननि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय बे समाव मिथिनो गोनां खौरां पीएम किसाननि 23 नं किस्तिनि मुलाम्फाखौ मोननो थाखाय नोंथाङा गावनि मुंखौ रेजिस्टार खालामनांगोन। जुदि नोंथाङा गावनि मुंखौ रेजिस्टार खालामना लाया अब्ला 23 नं किस्तिनि मुलाम्फाखौ मोननायनिफ्राय जानगाराव थानांगोन। माबोरै गावनि मुंखौ रेजिस्टार खालामनांगौ नोंथांमोननो फोरमायलांनि। नंगौ, जायफोरा पीएम किसाननि रां मोनो बिसोरनि थाखाय लानानै फैदों गिदिर खौरां। 23 नं किस्तिनि मुलाम्फाखौ मोननो थाखाय थाबैनो गावनि मुंखौ रेजिस्टार खालाम। नङाब्ला नोंथाङा 23 नं किस्तिनि मुलाम्फानिफ्राय जानगाराव थानो हागौ। रेजिस्टार खालामजायै आबादारिफोरा 23 नं किस्तिनि रांखौ मोननाय नङा। रेजिस्ट्रेशन खालामखांनायनि उनाव न'आवनो नोंथांनि आर'जलाइनि थासारिखौ नायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा गिबियावनो पीएम किसाननि अफिशियेल वेबसाइट pmkisan.gov.in आव थांनानै होम पेजआव फार्मार्स कर्नाराव थां। बेनि उनाव स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार्ड फार्मार CSC फार्मार्सआव क्लिक खालाम। क्लिक खालामखांनायनि उनाव गोदान फर्मआव नोंथांनि मोनजिनै आधार नम्बरखौ हो। लोगोसे होनाय क'डखौ गोरोन्थि गैयाजासे सोफादेर। जोबनायाव सार्च बटनाव क्लिक खालामनानै नोंथाङा नोंथांनि आर'जलाइनि दानि थासारिखौ नायनो हागोन। जुदि नोंथांनि खामानिया जागासिनो दं अब्ला बियो पेन्डिं फर एप्रुवेल नुनो मोनगोन। आबुं जाखांनायनि उनाव जिल्ला रायजोनि गनायथि होजानाय होनना फैगोन। जुदि नोंथाङा सिगांनिफ्रायनो रेजिस्टार खालामखांबाय आरो किस्तिनि फोरमायथिफोरखौ नायनो लुबैयो अब्ला फार्मार्स कर्नाराव नो इउर स्टेटासआव क्लिक खालामना मिथिना लानो हागोन। बिनि थाखाय नोंथांनो नोंथांनि रेजिस्ट्रेशन नम्बर आरो मबाइलाव मोननाय OTP नि गोनांथि जागोन।